बेम्बू सुंगा का बेम्बू का सुंगा नायलायदो लोगोफोर फिथा सुङा बनायनानै जानाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ शेयार खालामनो नागिरदों नायलांबाय थादो। बेम्बू सुंगा का बेम्बू का सुंगा या फिर सुंगा का ही बेम्बू। और ये हमारा स्टिकी राइस बोलता है इसको, स्टिकी राइस। इसको मॉर्निंग में पानी पे डुबो के रखा, एक दिन के लिए डुबो के रखने के बाद इसको थोड़ा ये स्टिकी हो जाएगा। साला हंस रहा है, डर दिखाओ बुढ़िया साला। अभी इसमें पहले ही इधर देखो, प्रोसेस देखो, ए व्यूअर लोग देखो, अच्छे से देखो। इधर डालेगा पानी, पहले पानी डालेगा, पानी डालने के बाद स्टिकी राइस डालेगा, स्टिकी राइस डालने के बाद और फिर से पानी डालेगा। हंसी देखो, ए बुढ़िया का हंसी देखो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। दुनिया में रोनसै ना। दानिया नै रेडि जाबाय आरो बे इउटुबार लावमेन इउटुबार बिराद मावसोग्रा लांबाय थादों। बेलाय नै बै नुहुरनाय फुख्रियावनो सावनो लांगासिनो दोङो। जा बैनाय जायो, बिराद मावख्रुबग्रा बियो, रेडि खालामनानै लाना थांदों। नै दायो सफैबाय आरो नै रेडि खालामगासिनो, बेनि सायाव जिगाब होनानै सावनोसै। आरो नैबे जाबाय साल्थि, खोब मावख्रुबग्रा। कमप्लिट जाबाय जिगाब होनाया, दानियाबा अर होनोसै। बे जाबाय साल्थि आरो बै उनथिं थानाया जाबाय इउटुबार, लावमेन इउटुबार। नोंथांमोना सार्च खालामनानै नायदो, लावमेन इउटुबार भिडिअ खालामगासिनो, इउटुबाव होगोन बियो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
दानियाबा साइड चेन्ज खालामसै साइड मोनसे जाबाय आरो नैबिथि साइड चेन्ज खालामनानै जिगाब होनोसै आरो बिनि उनाव आखबार सावनोसैलाय नायलांबाय थादो और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है कमप्लिट जाबाय दानियाबा नै लांनोसै चेक खालामगासिनो मतलब क्या बोलेगा ब्रदर इन लो हो गया नै सफैबाय आरो बे जाबाय नै अमा बेदर आलु गाजर मटर गोथाव संथारदों हम मिनिस्टारा आरो बेखौनो गरम गरम फिथा सुमादो जानोसै नै गेस स्टपनिफ्राय लाबोलायबाय थाब एकदम गोख्रै जाथारनांगौ ओरैबायदिनो थाबथारदो इउटुबार लावमेन इउटुबारा बा थाब मोनो खोमा नेगासिनो जानो थाखाय गासिबो नेगासिनो ओंख्रिया मोननाय लोगो लोगोनो जागोन गरम गरम फिथा सुमा दानियाबा रेडि जाबाय नै ओंख्रिया आरो नैबिथिं सालथिया दानगासिनो दोङो फिथा सुमा गुदुं गुदुं जानोसै ओंख्रिजों लोगोसे अमा बेदर भाजा आलु मटर गाजर जि गोथाव जाखादों नैबे इउटुबार होख्लायथारबाय आरो नैबिथिं ओइथिं फिसाजो दोङो आरो नैबे बैनाय और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है नै जानायाव जि गोसो होबाय आरो मबाइलबो नायगासिनो भिडिअ खालामगासिनो इउटुबाव होनो